बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज नंगौ मोनसे गिदिर खौरां बडलेण्ड बुब्लिया लानानै फैदों। कक्राझार लोकसभाखौ एसटी दाबिनाय आरो गोदानै उदालगुरि लोकसभा खालामनाय गोसोखांथि आरजलाइखौ गसाइगाव बीपीएफआ बोखारना लाबाय। थारैनो गुबुन फारसे हाग्रामा महिलानि दैदेननायाव बावैसो सान सिगां गसाइगाव आरो दिनै उदालगुरियाव मोन 15 विधानसभाखौ एसटी रिजार्वेशन आरो उदालगुरिखौ गोदानै लोकसभा खालामनांगौनि गोख्रों दाबि सोलिबाय थानाय समावनो गसाइगाव जिल्ला बीपीएफनिफ्राय गसाइगाव महकुमा एसडीअनिसिम गांसे लाइजामा जोबोरैनो सोमोनांहोदों। बिटिआर हालामनि गासै समाज सिबियारि सानसुमै आरो गोबां रायजो राजाफोरानो उदालगुरिखौ गोदानै लोकसभा जानांगौनि थाखाय दाबि खालामदों। नाथाय नैबे लाइजामा बयखौबो सानहाबहोदों। लाइजामाव लिरदों थांनाय 1 जुलाइ खालि कक्राझार लोकसभा एसटी आरो उदालगुरि एसटी लोकसभा बियाबनि दाबि लोगोसे पर्बतजरा एससी आरो गसाइगाव एससीनि एसटी रिजार्वेशन जानांगौनि दाबि खालामनायखौ बोखांना लाफिननायनि गसाइगाव जिल्ला बीपीएफनिफ्राय गसाइगाव महकुमा एसडीअनिसिम गांसे लाइजाम लिरदों। मख'नो गोनांदि थांनाय 1 जुलाइ खालि गसाइगाव जिल्ला बीपीएफ, माइनरिटी सेल बीपीएफ, आदिवासी सेल बीपीएफ, बेंगाली सेल बीपीएफ, कोच राजबंशी सेल बीपीएफ आरो गोरखा सेल बीपीएफ जथायै कक्राझार एसटी आरो उदालगुरि एसटी लोकसभा बियाबनि दाबि लोगोसे पर्बतजरा एससी आरो गसाइगाव एससीनि एसटी रिजार्वेशन जानांगौनि दाबि दिखांदोंमोन। नाथाय बे समाव गसाइगाव जिल्ला बीपीएफनिफ्राय गसाइगाव महकुमा एसडीअनिसिम गांसे लाइजाम लिरनाया मा फोरमायनो नागिरदों? ना बीपीएफनि गेजेराव गावस्रालायनाय फैदों नामा? ना बिथांमोननि थांखि लानायखौ गसाइगाव जिल्ला बीपीएफ, माइनरिटी सेल बीपीएफ, आदिवासी सेल बीपीएफ, बेंगली सेल बीपीएफ, कोच राजबंशी सेल बीपीएफ आरो गोरखा सेल बीपीएफआ गोजोननाय गैया नामा? बेफोर गोबां सोंथि जाखांदों नैबे समाव। बे समाव नोंथांमोनो बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों गसाइगाव जिल्ला बीपीएफनि दैथाय हरनाय बे लाइजामखौ नोंथांमोननि गेजेराव बडलेण्ड बुब्लिया लाबोबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों स्लट लानो हागोन।